सोमावसारनाय होनबानो माबा अगालि दिनै जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव जोबथेसालियाव थानांनाय बिथांमोनखौ उदां खालामनानै 나나는 दैदे나याव 마셔 하낭바이 이페벨 한잔이죠 이페벨 한잔 दैदेनायाव आंलाय 마셔 하낭바이 खुलुमबाय मुगानि थान्दै निउस पर्टेल अनसायगिरि नोंथांमोननिसिम आंनि सानजौफुनि खुलुमनायखौ बावहरदों। बे समाव आं मोनसे कन्टेन्ट लानानै फैनो सानदों। जोङो दिनै जोंखौ बांसिनानो इउटिउबार होननानै मिथियो, खिन्थु जोङो मास्टार इन मास कमिउनिकेशन एन्ड मिडिया मेनेजमेन्ट जों आइके गुजराल पान्जाब टेक्निकेल इउनिभारसिटिनिफ्राय लानानै फैदों। दिनै इउटिउबाव हगारनायलाय इउटिउबारानो जाखायो। इउटिउबारफोरा जेरैहाय कन्टेन्ट लाबोयो जोंबो बेबायदिनो कन्टेन्ट लाबोनो सानदों। दा आङो माइ हानायनि मोनसे कन्टेन्ट लाबोदों। बे माइ हानायनि कन्टेन्टखौ बिनि थाखायनो लाबोनांदों, जोंहा दिनै बिटिसि बा बिटिआरनि चिफ थार्ड बिटिआर पिस एकर्डनि सिगनेटरिस प्रमद बर' बिथाङा गाव नैबे बिटिसिआव सरकाराव फैयैनि सिगां बिथाङा बेबायदिनो गोबां रोखोमनि एक्टिभिटिस भटार्सफोरनि बा रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा सरकाराव फैयैनि सिगां बिसायख'थिनि सिगां बेबायदिनो माखासे एक्टिभिटिस खालामबोदों। बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों जों साफ्रोमबो रायजो राजाया नुनो मोनदों। हारसा बर' जिखि जाया भाषानि राव रायलाया मानो बिथांमोना नुनो मोनदों। दा बिथाङा मा खालामदों, गोबांथारनि गेजेराव बिथाङा माइ हानाय मोनसे स्नेपशट लानानै ससियेल मिडिया फेसबुकनि गेजेरजों हगारदों। दा बेखौ बिनि सायावनो आंबो दिनै माइ हादों। दा बुंनांगौ खोथाया बेसो, प्रमद बर' बिथाङा जेरैहाय माइ हानानै गाव मेंनाय दिन्थिदों, आखाइ हमलायनाय आखाइ सानाय, बेनि ओंथिखौसो आं बुंनो सानदों। प्रमद बर' बिथाङा माइ हायो हाया, हालौवो हालौवा जोंहा बुंनांगौ गैया। बाट नों माइ हानायखौ नोङो मानो मेंनायखौ दिन्थिखो? दे खामानि मावबा मेङो, बाट नोङो सोरखौहाय सोरनि सायाव मा इमोसनेल एटाचमेन्ट खालामनो सानामोन? सोर बर' रायजो राजाखौ मा इमोसनेल एटाचमेन्ट खालामनानै नों भट आदाय खालामनो नों थांखि लायामोन? जेबो नङा, गावनि गोसो बायदि नों जेखौ मोजां मोनो बेखौ खालामनो हायो, रावहाबो राइट गैया। बाट टुडे इउ आर ए लिडार अफ बिटिसि। दिनै नोङो बिटिसिनि मुरब्बी, बिटिसिआ नोंनि सायावनो दिनै गसंथानानै दं। बाट बेयाव बिटिसिआ गोदो हाग्रामा महिलारिनि समाव जेरैबायदि जोंगा मागा रायजो जादोंमोन, दुखु गैया सुखु गैया, माखासे कमिउनेल क्राइसिसफोरखौ जों बुंनो साना, मा समाव मा जालांगोन बेफोर समनि थाखाय बा माबा मोनसे जाहोनाव जादों जानो हागौ। बाट दिनैनि दिनाव फैसा गैयै थासारि, रांखावरिनि माखासे जेंना जेंगोनाया मानो बेबायदि नुजाथिदों? बिब्दिब्ला जों बै फटकजों रिजायनो हायो जे जेरैबायदि नों माइ हाफ्लाना देखायदोंमोन, माइ हाना देखायनानै नों मेंनाय देखायदोंमोन, दिनैनि थासारियाबो दिनैबो बिटिसिआ बेबायदि नोरजिया थासारिजों मोगा मोगि जानो नांदों। मानो? नों जुदि मोजाङै मावोमोनब्ला नो डाउट सोरबा एनडिएफबिफोरखौ, सोरबा बर' रायजो राजाफोरखौ, सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो नों खोथा होनाय बायदि थाखा फैसा मोनथारनांगोन होननानै आं बुङाखै। बाट नों दिनै बिटिसिनि सरकार, इउपिपिएलआनो बिटिसिखौ दैदेनदों आरो नोंनो सासे इउपिपिएलनि आफादगिरि, बिटिसिनि दिनै सिइएम, दिनै नोङो मानो बे बिटिसि एरियायाव नांगौ बायदि खामानिखौ लामा दालां बायदि बायदि बिथिङाव नों मानो खामानि लाबोना होफैनो हायाखै? जायनि फलाव दिनै बिटिसिआव थाखा फैसा गैयै थासारिजों भुगिनांदों। दिनै आं बुंगोन,
BPF खौथ' नों BPF होनगोन बा जोंखौबो नोंसोरो BPF होनगोन बाट बुंनांगौ खोथाया दिनैनि नोंथांनि सापर्टार बर' रायजो राजाफोर इउपिपिएलनि सापर्टार 30% नि गेजेराव 3% बो नोंखौ दिनै मोजां मोना जालांबाय मानो नों जायखि जाया खायदा कौशलजों नों सरकाराव फैया मानो बुंनांगौ गैया पलिटिक्सआव थगायनाय मानाय बेबायदिया थायो खिन्थु दिनै नोङो BTC नि 5 बोसोरनि थाखाय नों सासे मुरब्बी BTC नि फिफा जानानै नोङो दिनै BTC हालामनि जौगासारनायनि सायाव नायनांगौआ नोंनि दायथ' सान्थि फैबाय होनबानो जाया दिनै सान्थिया फैदों जोंबो बुंगोन एसे एनै सान्थिया फैदों बाट बिनि गेजेरावनो आं माखासे खोथा बुंबावगोन दिनै नोङो बुंदों सान्थि फैबाय बाट सान्थिया माजों फैयो जेब्ला न'खराव थाखा फैसा गैया जानो लोंनो गैया बैबायदि समाव सान्थि फैया सिलाय बारुदजों नांनाय बैसोरनि नांसोमनायखौथ' आं बुंनो थाङा दिनै मोनसे न'खरा बिमा बिफानि सायाव निर्भय खालामो दिपेन्ड खालामो बिमा बिफाया जोंनो आदार जगायनो हागोन ना हाया जोंनो दिनै मैगं थाइगं सबाय मेथाइ जोंनो लाबोना होफैनो हागोन ना हाया गाननाय जोमनाय लाबोना होफैनो हागोन ना हाया बिमा बिफानाव मोनफ्रोमबो फिसाफोरनि दायथ'आ सोनारनानै थायो बिमा बिफाफोरनि मावनांगौ दायथ'आ फिसाफोरखौ नायनाय दिनै BTC नि जनसंख्या बाव हारसा बर' गासैबो बे BTC आव बकवाद खालामनाय रायजो राजाफोरा दिनै नोंथांनि सायाव सोनारनानै दङ दिनै बिथांमोना मोनजादोंना मोनलोंदों ना मोनलोङाखै बेफोरखौ नायनाय साननाया नोंनि दायथ' नों जायखिजाया खायदा कौशल खालामा मानो नों BTC खौ खुंनाया नोंनि दायथ' जेरै बिमा बिफाफोरा बायदि बायदि बेफार बानायज खालामनानै सोरबा हाल मावनानै साख्रि मावनानै न'खरखौ जेरै सामलायो दिनै 5 बोसोरनि थाखाय BTC खौ सामलायनाया नोंनि दायथ' बाट दिनैनि समाव नोंथांनि सापर्टारफोरानो इउपिपिएल सरकारा नंखायसो प्रमद बर'आ सिगाङावसो गाव गादिनि थाखाय बेबायदि जों बर' रायजो राजाफोरखौ थगायबाय होननानै दिनै नोंथांनि सापर्टारानो बुङो मानो बेबायदि बुंजादों नों मावनो हायो नों मावनानै दिन्थिनांगौ नाथाय मानि अबहेलायाव मानि गोहैलोआव दिनै BTC आ बेबायदि थासारियाव जों अभारअल बर' रायजो राजाफोरखौ बुङाखै अभारअल बर' रायजो राजाफोरनि थाखाय बुंनांगौब्ला दिनै प्रप'ज बड'लेण्डआव थानाय साफ्रोमबो बर' सुबुंफोरा दिनै नोंखौ सोंखारियो मानो सोंखारियो अलमस्ट 99% बड'लेण्ड मोनहैनोसैयाव नोंथांनि मावनायजोंनो मोनहैनोसैमोन बा इनडिबिनि मोनब्रै फेक्सन UBPO सोरबा जोंनि बर'नि दल संगठनफोरनि नाजानायजों अलमस्ट बड'लेण्डआ 99% मावजाखानोसैमोन मोनहैखानोसैमोन बैबायदि समाव नोङो फोथाय खेबस' खालामहैदों दा इन्टायार प्रप'ज बड'लेण्डआव गोलैनाय बर' रायजो राजाफोरा बुंनांगौब्ला जों सनितपुर गहपुर बिश्वनाथनिफ्राय जों बुंनो हायो दिनैसिम मोनसे आनसलिकआव नोंसोरनि अर्डार बायदि बेवहाय जेबो थिखानाय गैया मा समाव नोंसोर बेसेबां मुभमेन्टनि समाव सोमावसारनायनि समाव नोंथांमोना मोनसे आनसलिकआव मोनसे इउनिटआव बेसेबां थाखा बिहरगोन बिनि माबा गैया बिहरनाय लेखायै बिथांमोनाबो जों नों आं बायदि गोरिब गुन्द्रा न'खरनिफ्राय थाइसे थाइनै खांनानै नोंथांमोननो दिनै जगायफैदों बड'लेण्ड मुभमेन्टखौ जाफुंसार होफैदों नाथाय लास्ट जेब्ला थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि जों सनितपुर बिश्वनाथखौ नोंथाङा जोंखौ फोथाय खेबस' खालामलांदों दिनैसिमबो बिथांमोना नेनानै दङ BTR आव हाबगोन नामाखौ जों मा फोथायनो एग्रिमेन्टआवनो लिरना लाबोनो हायासैब्ला हाबोबा मस्ट वेलकाम आरो हाबनायखौ नोंथांमोना खालामनांगोन दिनै मानो बखिनांदों दिनैनि समायसाया मा बैफोरनि सायाव नायबिजिरनानै नोंथाङा नोंथांनि खामानिखौ मावनाया मोजां दिनै मोजां गाज्रि बेबायदिनो सोंखारिनाय सोरखौबा क्रिटिसिजम खालामनाया थायो बेखौ आं पार्टिनि होननानै बुङाखै दिनै सनितपुर बिश्वनाथनि खोथा बुंनोब्ला दिनै जों बायदि गोरिब गुन्द्रा न'खरनि बिमा बिफाफोरा जुदि जेब्लायबो कालेक्सन नट अनलि एबसु बेयाव बड' साहित्य सभानि थागोन धोरोमनि थागोन मेल मिटिंनि थागोन बायदि बायदि बिथिङाव बेबायदिनो सान्दा हरै जेसेबांनाखि हरदों बेखिनिजों जों दिनै गोरिब दुखि बर' बिमा बिफाफोराबो फिसाफोरनि थाखाय थानो बिथांमोननो बिल्डिं लुना होलांनो हागौमोन नाथाय दिनैनि समाव गहपुर सनितपुर बिश्वनाथ बा बिनिबो बांसिन धेमाजि गगामुग जनायफोरनि बर'फोरा नोंसोरनि बड'लेण्ड सोमावसारनायावनो हरै फिसाफोरनि थाखाय बेबायदि न' बां लुनानैबो सोरजिनानैबाबो लानो हायाखै अब्ला दा बे खोथायाव नोंथाङा फैबाय जों इन्टायार जों रावखौबो बुंला दिनैनि समाव जों इनडिबिनि खोथाखौबो बुंनो थाङा नाथाय इनडिबिनि खामानिखौबो
बा बिथांमोननि समायसानि सायाव बिथांमोननि जेंनाखौ बोस्रांना होनांगौआबो नोंनिनो दायथ'। दा बे समाव एटलिस्ट बिटिसि आव खामानि दामानि लाबोनाय, सेंसन लाबोनाय, बयनोबो खामानि होनाय बे नोंनि दायथ'। दिनैनि दिनाव आं मानो माइ हानांदों? आं माइ हाथाराखै, बाट आं नंगौ आं गोबां दुखु दाहायाव गोग्लैनानै दं। आं माब्लाबाबो माहाजोनबो जाफेरा, माहाजोन जानायनिबो सिमां नुवा, आरो आं बे आंनि जिउआव आं माहाजोन जानो हागोन बेखौबो आं फोथाया। बाट बे एटलिस्ट मास मोननैसोआव बे रिसेन्ट रानिं मान्थआव आं बिराद दुखु खस्थ'जों आङो सोलिनांदों। दा गोबाङानो मोनथिगौ आंनाथ' दाफोनाया बायनानै दं। आं दानि माइ हादोंबाबो लासैसो हाफ्लादों, जेबो नङा, आं आंनि सायाव बुंनो थांला। दा बे समा नों जेरैहाय माइ हाना देखायबोनानै माखासे भटार्सफोरखौ, माखासे कमन पिपोल्सफोरखौ इमोसनेलि एटेच खालामनानै दिनै नों भट हासिल खालामनानै नोङो बिथांमोननो रायजो राजाफोरा मेन्डेटखौ होआखैब्लाबो नोंथांमोना सोलोजों बोलोजों सरखार सालायबाय, बेयाव रावहाबो बुंनांगौ गैया। दा दिनैनि दिनाव नोंथांमोना सोरखौबा थ्रेटेनिं होआ माया होनदो, खिन्थु आंनि लाइफआवनो आं खननै खनथामसो थ्रेटेनिं होजानाय। जेब्ला बनसु दाहां दाहां, जेब्ला एक्स भलन्टियार्स फर्सनि माखासे बै समनि एक्टिभ वार्कार, दानि एक्स भलन्टियार्स बिथांमोना जेब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों बिथांमोना गावसोरनि गोसोनि खोथाखौ आंनि बे ससियेल मिडिया इउटुब एन्ड फेसबुकनि गेजेरजों बिथांमोना शेयार खालामदोंमोन आंनि जारियै, बेवहाय दा आंखौनो गोबां बार बेबायदि थ्रेटेनिं होनाय जादों। जों बेफोरखौबो दुखु मोनला, समा बिदिनो। आंखौल' नङा, दिनैनि समाव गोबांथा मानसिफोरखौ बेबायदि थ्रेटेनिं होनाय रेकर्डआ जोंनि आखायाव दङ। दा जों थ्रेटेनिं होलायनायनि बेलायाव थाङालासिनो एबसुफोरा जेरै गोथार बेबायदि गोथार खामानि मावलांनांगोन, इउपिएलआ जेरै गोथार बेबायदि गोथारै खामानि मावलांनांगोन। दिनै प्रमद बर'आ गोबांथा सोमावसारनायनि मेल मिटिं, मास गेदारिं, सुबुं गौमा हाबाफारियाव बिथाङा 1 घन्टा, 1.5 घन्टा, 3 घन्टा बेबायदि लेक्सार होबोदों, गारमा हब्रा हब्रा। दिनै जोङो बड'लेण्डखौ बिनानै मोना, सेख'नासो लानांगोन, बेसेबां फोथायबोदोंमोन। दिनै जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव जोबथेसालियाव थानांनाय बिथांमोनखौ उदां खालामनानै बिथांमोननि न'खराव लाबोना होफैनानै बिथांमोनखौबो सुखु गोजोनै संसार जाहोनांगोन होननानै बुंदोंमोन। दिनै माखौ मावफुंखो? आरो मोस्ट इम्परटेन्ट मेटार, नोंथाङा सरकाराव फैयैनि सिगां नोंथाङा सोमावसारनायनि सासे दैदेनगिरि समाव नोंथाङा स्कुल सोलोंथाइनि सायाव, सोलोंथाइनि बिथिङाव बांसिन जोङो गोसो होनांगोन होननानै बुंदोंमोन। सोलोंथाइनि बिथिङाव गोसो होनांगौब्ला जोंनि स्कुल कलेजफोरा प्रभिन्सियेलाइज जानांगोन, जोङो टिचारफोर एपइन्टमेन्ट खालामनांगोन। दा नोंथाङा सरकाराव फैनायनि उनावबो एफाग्राब मानि टेट क्वालिफाइड टिचार थासेयावबो दिनै मानो एपइन्टमेन्ट होनो हायाखै? अब्ला नों गोदो बै समाव मा बुंबोदोंमोन गुबुनखौ? गुबुनखौ मा बुंबोदोंमोन? नोंथाङा सोंखारिबोदोंमोन। दिनै नोंथाङा मा मावना दिन्थिखो? दिनै साबैसेया साखरि मोनखो? आंबो सोंगोन। बिब्दिब्ला अपोजिसननि होननानै बुंदों सानगोन। खिन्थु दिनैनि दिनाव साफ्रोमबो बर' फिसाफोरा नोंथांनाव कुइसन राइज खालामनो मोन्थाय दङ, राइट्स दङ। मानो? नोंनि CM जानाय, MCLA जानाय, बेयो सोरनि थाखाय जादों? बर' हारिनि बिमा बिफाफोरनि थाखाय, बर' हारिनि बिदा फंबायफोरनि थाखाय। दिनै नोङो एबसुनि लामाजों फैयामोनब्ला नोंखौ रावबो सिनायामोन। एबसुनि थाखाय नोङो एबसुनि दैदेनगिरि जानानै नों खामानि मावबोबाय, साफ्रोमबो बर' बिमा बिफाफोरा नोंखौ थाखा फैसाजों नोंखौ फिबोबाय। आदारवाइज नों बोरैथो बेबायदि गारि घोड़ा सलायामोन गोदोनि समनिफ्रायनो? दा बे बिथिङाव जिथुके बर' बिमा बिफा बा बर' बिदा फंबायफोरा सोमावसारनायजों लोब्बा दङ, न' डाउट बिथाङा डाइरेक्ट नोंथांनि स्पट बा नोंथांनि सोमावसारनायनि जायगायाव थानानै नोंथांखौ सापर्ट होआखै जानो हागौ, बाट थाखा फैसाथ' हरदोंना। सोरबा हराखै, बिनि बिमा बिफायाथ' हरदोंना। खायसे सोरबा बिदा फंबायाबो हरगोन। अब्ला बयहाबो बर' हारिनि बिदा फंबाय साफ्रोमबो बेक्तियानो नोंथांजों सोमोन्दो दं, आरो नोंथाङा बिथांमोननो रिपे
बिथांमोननि मुङाव फिन माबा मोनसे बावफिननांगोन गोजोननाय बावनाय माबा मोनसे नों जाहायो दिनै नोङो नोंथांखौनो CM जादों होननानै नोंथांखौनो दुगानानै लागोन बे नेभारबो एक्सेप्टेबल जानाय नङा बेखौ गनायनानै लानो हानाय नङा दा बुंनांगौ खोथाया बे दिनै जुदि बर' हारिनि थाखायनो नोंथाङा गारमा हब्रा रोदाब्रां ओंखारलायनाय दिनै जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै नों बुंबोदोंमोन नाथाय नोंथांखौ जे फैयै 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालार खालि जालांनाय गोरोबथा बेबायदि नंखाय बाखाय गोरोबथाखौ लागोन होननानै जों सानाखैमोन मानोना बै समाव BACआ जेब्ला 1993 आव जादोंमोन बे मोनसे हमथाथ'नो थाखाय गाबथाथ'नो थाखाय बिथांमोना खालामबाय जेबो नङा बिनि उनाव फैबाय 2003 मायथाइयाव बिलटिनि दैदेननाय बा हाग्रामा महिलारिनि लिडारशिपनि गेजेरजों जानाय BTC एकर्ड 2003 आव बेबो BAC एकर्डनिफ्राय साबसिन एसेबाबो साबसिन जाबाय बेयाव लेजिस्लेटिभ पावार मोनबाय बेयाव हिल्स एरियानि 6 शिड्युलखौ बे प्लेन्स एरियायाव प्राइभ खालामनानै बेवहाय एमेन्डमेन्ट खालामलायनायनि गेजेरजों पार्लियामेन्टआव बिल पास खालामनानै बे एग्रिमेन्टखौ खालामबाय बेजोंनो लोगोसे जोंहा बर'नि राव जोंहा बर' रावखौ 8 शिड्युलाव सोनो हाबाय 90 फारिलाइयाव दिनै बर' रावा बे इन्डियानि मोनसे रायलायग्रा राव जानानै थाबाय दा बिनि गेजेराव बिथांमोना BACनिफ्राय साबसिन खालामबाय BTC समाव बिनिफ्राय फैयै नोंथांनि दैदेननाय बिनि मोनब्रै फेक्सन UBPO आसाम सरकार भारत सरकारजों जालांनायाबो बिनिफ्राय एसे साबसिन जेरैहाय BTC आव होम पावार गैयामोन कमिउनिकेशन पावार गैयामोन बैफोरखौ लाना फैबाबो जागौमोन नाथाय नोंना मा एग्रिमेन्ट जाखो ना बे बिल पास जाखो ना बबेबा मोनसे पार्लियामेन्टफोरनि गेजेरजों सावरायलायनानै बिल पास खालामनानै जानाय एग्रिमेन्ट जाखो बेयो अनलि फर स कल एग्रिमेन्टसो जाबाय सादा बुसाबै पेपाराव लिरनाय बायदि दा बिनि थाखायनो जों बर' हारिया दुखु मोना सानब्लाबो मोनो बैबायदि जिसिबां स्ट्रेन्थजों खारनाय बै सोमावसारनायखौ जिसिबां बोलो जार जानाय बै सोमावसारनाय अख्रां गावख्रानो नागिरलायनाय बर'फोरनि होख्रावनाय बै होख्रावनायखौ जों दिनै माबोरैहाय जों पिकआप खालामफिननो जों गियार आप खालामनो हानाय नङा मानो खनसे नङा खननै खनथाम गोरोबथानि उनावबो बर'आ जोंनि बर' हारिनि दुखु दाहाफोरखौ सुस्रांनो बर' हारिखौ सेफ एन्ड सिकिउर खालामनो दिनैसिम मोनसेबो गोरोबथा खालामासै दा बैबायदिनि थाखाय दिनै बर' हारिनि साफ्रोमबो बिदा फंबायफोरा बड'लेण्डनि थाखाय गोख्रों थै गोख्रों हां दंब्लाबो दिनै मेंग्लिनाय मोनबाय फोथायनो बाबाय न' डाउट उननि समाव फैबाय थाथों बेफोर समायसाया जों मेङा खायसे थगायबा थगायबाय जों मेङाखै बर' हारिया साफ्रोमबो बोलोफोरा फिननांगोन जोङो बायहोक बायख्रुबजों जों लांनो साना जोङो सोमावसारनायखौ जों गोरों गोरा जानानै जों मेलेमजिबि जानानै जोङो मोनफ्रोमबो आयदायाव मोनफ्रोमबो फिल्डआव जोङो साखाफारा जों गसंथानानै जोङो जोंनि सोमावसारनायखौ लाङै जोङो बिख'नानै लाहैनांगोन बै बिथां होननाय बायदि सेख'ना मोनो बेबो बायहोक बायख्रुबजोंसो थांनो नागिरो गतिके जों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव दिनै एडमिनिस्ट्रेसनाव थादो नोङो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टफोराव थादो बे डिपार्टमेन्टफोराव नोङो प्रफेसर इन्जिनियार डक्टर बेबायदिनो अफिसार बायदि डिपार्टमेन्टआव फोरोंगिरि बेफोरथ' दंखासै उकिलफोराबो गोबां दंखासै जोङो माने मेक्सिमाम नाम्बारखौल' मोनाखै खिन्थु बर' हारियाव दिनैनि समाव दंखाजोबसै आंखौनो आं गोरों होननानै बुंना लाया खिन्थु सासे बर'नि फिसा हिसाबै आं गोरबोआव गाबखाङो दिनै थांना थानो जोंनो गंसे न' नांगौ गंसे न'आव जों जेरैहाय गावनि न' होननानै थांना थानो हायो बै आलासि जाहैनाय न'आव जोङो गावनि न' होननानै बुंनो हाया जों बेयाव जेब्ला बै न' बिगोमाया ओंखाम खुरना होगोन अब्लासो जोङो मोनजायो गावनि न'आव जेब्लानो गोसो अब्लानो जों जानो हायो दा बैबायदिनि बेलायाव जोङो जोंनि न'खरखौ दाना लानांगौआ जोंनि नबथिखौ जों गोरा आरो गोग्गोम खालामनाया जोंनि थांखि जानांगोन फैबाय थानाय समाव उन जोलैफोरा बड'लेण्डनि थाखायनो खोथा सानगोन बिनि थाखायनो दा जोबनाय बेलायाव आं बेखौल' बुंनो सानबाय दिनै प्रमद बर' बिथाङा सरकाराव फैयैनि सिगां जाबायदि ससियेल एक्टिभिटिस प्ले खालामबोदोंमोन बिथाङा जेरैबायदि गोदो खोथा होदोंमोन साफ्रोमबो
जोबथेसालियाव थानांनाय इन्दि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ उदां अख्राङाव लाबोनानै सनानि संसार जाहोगोन होननानै बुंदोंमोन। बैफोरखौ मावनांगोन। आरो मस्ट अफ प्रबेबलि बुंनांगौ खोथाया मा, जों सोलोंथाइ बिथिङाव उन जानानै थायोब्ला जोंहा जोंनि समाजखौ जोङो फोसाबनो हाया, जौगालांहोनो हाया। बिनि थाखायनो गिबियावनो जों मा खालामनांगोन, जोङो मोनफ्रोमबो प्रभिन्सियेलाइज नङै स्कुलफोरखौ जों प्रभिन्सियेलाइज खालामनांगोन। आरो जेरावहाय प्रभिन्सियेलाइज स्कुलखा, सरकारिखा, बेयाव थोजासे फोरोंगिरि गैयाब्ला जों बेयाव फोरोंगिरि थिसननांगोन। प्रमद बर' नोंथाङाथ' होनबावदों खैला जावनानै खामानि दामानि मावनानै लेखा फरायदों होनना। जानो हागौ उन्दै समाव नोंथाङा बेबायदिनो फरायबोदों। दा नोंथाङा जेरै उन्दैयाव खस्थ' मोनदों, दा उन्दैयाव खस्थ' मोननायखौ बुजिदोंब्ला दिनैनि समाव बर' हारिनि साफ्रोमबो फोरजा फिसाफोरा, बर' हारिनि बिदा फंबायफोरा दुखु दाहायाव गोलैना दं। बिनि थाखायबो नोंथाङा साननो नांगोन, जों जेब्लासिम उदां बड'लेण्डखौ सोरजिनो हाया अब्लासिम जोङो बाव सुखु सान्थि थांनानै थानो हाया। आरो आं नंगौना नङा बेखौबो डाउट जायो। खैला दाननानै जानांगौब्ला नोंथाङा खैला दानमारदोंब्ला खैलाखौ माबायदि दानो? खैलाखौ नों जै दानबाथाय नों मेगन मोसेबनांगौ, नङाबा नोंनि मेगनाव फ्राव फैनानै नोंनि मेगना जिनो हागौ। बे खाफाल गासिबो जिफैजोबो खैला नांफैनाया। जोङो मोखां गन्थं गोसोम जाजोबो, हाथाइल' ख्लाब ख्लाब, मेगनखौ एसे गुफुर नुगोन, हाथाइ ख्लाब ख्लाब, बाखि गासिबो गोसोम जाजोबो। दा अब्ला खैला जावना जादोंबाथ' नोंथाङा खैलानि खस्थ'आ मा बेखौ मोनथिगोन। दिनै मानो टेट क्वालिफाइड टिचारफोरा दिनै एफाग्राब मुभमेन्ट खालामनांदों? बिथांमोनहाबो धरना होनांदों। बिथांमोनहाबो नोंथांमोननि बिटिसि सेक्रेटारियेट अफिस, डिसि, जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोना बिथांमोनहाबो दिनै होसिख्राव बुंफैनांदों जोंनो साकरि नांगौ। आरो दिनै एफाग्राब टेट क्वालिफाइड टिचार थासेयावबो बिथांमोनखौ मानो एपइन्टमेन्ट होआखै? बे मोनसे बिराद दुखुनांथाव खोथा। दिनै बेसेबां भेकेन्ट पस्ट दं, बेफोराव नों पस्ट क्रिएट खालामनानै नोङो एपइन्टमेन्टखौ होबानो जाबाय। आरो दिनैनि दिनावथ' जों मा खोनानो मोन्दों, स्कुल एबलिश खालामनाय, स्कुलखौ माने गैया खालामनाय, बोखारनाय, स्कुल सिफायनाय, बेबायदिसो खोनाबाय थानो मोन्दों। स्कुलफोरखौ बारायनांगौसो। आरो नोंथाङाथ' बुंदों जेसेबां स्कुल थायो एसेबां प्रब्लेमा बांसिन जायो। मा खोथा बेलाय? बेफोरथ' खोथा जाथावाना। नोंथाङानो बुंबोदों जेसेबां जोंनि बर' मिडियाम स्कुलफोर दं बेफोर गासैबो स्कुलखौ फोथांना लाखिनांगोन होननानै। दा आरो बिटिआर एकर्डनि 6.3 दफा बायदि बिटिसि बा बिटिआर हालामनि सिङाव थानाय स्कुलफोरजों लोगोसे बिटिआरनि बाहेराव थानाय बर' मिडियामनि फरायसालिफोरखौबो नोंथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, बे दफायावनो लिरना दंखायो। अब्ला दिनैसिम मानो गोहैलो खालामबाय थादों? दा बिब्दिब्ला नोंथाङा बे नोंनि टेन्युर, जिथु नोंथांनि 5 इयार्स टार्म्सआव नोंथाङा खामानिखौ मावलांनांगोन। नों जेब्ला मोजां खामानि मावना दिन्थिगोन अब्ला नों फिन खेबसेनि थाखाय नों नोंनि गादिखौ मोनफिननोबो हागौ। आदारवाइसथ' दिनै नोंथांनि इउपिपिएल सापर्टारफोरानो नोंथांखौ मोजां मोना। आरो सोर बेलेग बिपिएफ कंग्रेस, सोर बिजेपि सापर्टारफोरा मोजां मोननांगौ? आरो एबसुनि दैदेनगिरि हिसाबैथ' नोंथाङा जों बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ नोंथाङा फोथाय खेबस' खालामलांबाय। सोमावसारनाय होनबानो माबा अगालि बै खायला फिथाइ जानाय गोखा बेबायदि मोननाय जालांबाय नोंथांनि सायाव। अब्ला नों बेखौहाय माबोरै रिकभार खालामगोन? नोंथाङा जि इमेजखौ क्रिएट खालामबायमोन बै इमेजखौ नों माबोरैहाय मोनफिनगोन? अब्ला दिनै नोंथाङा बे समावनो जों बर' हारिनि थाखाय मा खामानि मावोब्ला मोजां जागोन बैफोरखौ साननाया मोजां। जिखियानो जादोला आं बे माइ हानाय कन्टेन्टखौ लाबोदों। बिं ए रिपर्टार, बिं ए इउटुबार, बिं ए सन अफ बड' मादार, आं दिनैनि बे माइ हानाय कन्टेन्टखौ लाबोबाय। जिखियानो जाया मानो साफ्रोमबो आंनि अनसायगिरिजों लोगोसे अनसायगिरि नङै बिथांमोननिसिम आंखौ जाय मुगैयो, आंनि जाय हेट्रेड पिपुल्स, बिथांमोननिसिमबो आंनि अननाय आरो मोजां मोननायजों खनसे फिन खुलुमहरबाय।